आं बुंनो साननायाथ' नंगौ जेनेबा सैथोयैनो आंबो दङ आंनाबो दङ दखान दङ आरो दिनै बे आदैनि दखानावल' नङा माने बोसोरफ्रामबो माने मासाव अन्तत' खनसे खननै बिदि मोनफ्रोमबो दखानाव रावनिबो दखानाव माने हाबै गैला आरो जिनिस गोमादों एसे सिगाङाव गोमानायाथ' बे आब' एसे सिगाङाव गोमानाया दाउला खाखन मोनसे दङमोन ओमफ्राय गस्ला ब्लाउस दंमोन बेसेबांसोनि लस जाखो मा गोमाखो साबोन खाथन मोनसे दङमोन साबोनबो लांजोबबाय बिरि सिगारेट गासिबो लांजोबदों गस्लाफ्राबो दङमोन गस्ला ब्लाउसआ बिदिनो दंमोन 1 लाखनि बारा दङमोन सोरखौबा सन्देह दं नामा सोरबा लांदों सन्देहथ' आं खालामनो हायाखै दासिमबो दख'नाफोरबो दंमोन नामा दख'नाया ओरैनो उन्दैफोरनिल' दंफैयो दिनैहाय खोब दुखुनांथाव बाथ्रा जोंनि 12 नं सिरांदुवार समाजनि सिङाव थानाय नैबे देलायस्रि बाजाराव थांनाय मोनायाव जोंहा बिहुला बसुमतारी सासे आइजोनि दखानाव सिनायनो मोनै सिखावफ्रा फैनानै बिथांनि जे गोबां मुवा बेसाद दख'ना दंमोन दावदै खाथन दंमोन बाउस गस्ला दंमोन जाग्रा लोंग्रा बिरि सिगारेट गोबां मुवा बेसादफोर 1,50,000 रांनि मोनसे बेबादि खहा बिथांमोना खालामनानै गालांदों जोङो बाहाय फैनानै दिनैहाय खोब दुखु मोननायखौ जों बिथांजों बाहागो लाफादों आरो जोङो खोब बेखौनो बुंनो लुबैदों जे थांनाय बोसोरावबो बे बिहुला बसुमतारीनि दखानाव बेबादि खावनायखौ जोङो खोनाबाय थादों आरो बेबादिनो मोनब्रै दखानाव बेबादि खावनानै लांनाय बेखिनिखौबो जों खोनादों आरो थांनाय बोसोराव जा बिसिडिसिनिफ्राय होनाय जे सलार बे सलारनि फ्लेटखौबो जावखुनानै लांनाय बेखिनि थासारिखौ खौरांखौ जों मोनफैदों आरो दिनैहाय बे एखे हाबाफारिखौनो थांनाय मोनायाव नैबे बिहुला बसुमतारीनि दखानाव हाबनानै बेबादि दुखुनांथाव खौरांखौ जोङो मोननानै खोब जोङो दुखु नांदों आरो जों बेखौनो लुबैदों जे सासे दुखुथिया न'खरा दिनै बे दखाननि गेजेरजोंनो गावनि गथ' गथायखौ फोरोंनायनि जे सिन्था जे साननाय बिथाङा बिनि गेजेरजों खालामदोंमोन दा बिथांनि न'खरा निश्चय बेबादि खावजानायनि थाखाय निश्चय गोबां दुखुआव गोग्लैनानै दङ आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे प्रसासननिफ्राय जोंनि आयेनारि जिखिनि राहा बे राहाखौ जाहाथे थाबैनो लानानै बिथांमोनखौ नागिरनायनि दिहुननायनि थाखाय जाहाथे प्रसासना दायथ' लागोन आं बेखौ मिजिं खालामो आरो जायफोर दिनै बे खामानिखौ मावदों जाहाथे गले गले बेबायदि खामानि मावबाय थायोबा गाबोन समफोर निश्चय बिथांमोनखौ जोङो मोननो हायोब्ला बिथांमोननि सायाव निश्चय जोङो गोख्रों मोनसे आयेनारि बेबस्था जों लानांगोन आं बेखायनो खावलायबाय जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे बे जाथायफ्रा जाहाथे जाया आरो जोंनि रायजो राजाफ्राबो जाहाथे जोङो बयबो सांग्रां जानानै बैबादि जाथायनिफ्राय जोङो उदां जानो हायो आं बेखिनिखौ रायजो राजाफोरनिसिमबो आरो बै जायफोर बे आखुजों दिनै बे खामानिखौ मावगासिनो दङ जाहाथे बिथांमोनाबो गोजानाव थायो आं बेखौ खावलायबाय